खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं उदांस्रि मोसाहारि। मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ मुसलपुराव अमा जोलै राननानै होदों। मुसलपुराव बिटिआर सरकारनि एनिमेल हासबेन्ड्रि आरो भेटेनारि बिफाननिफ्राय मुलाम्फागिरिफोरनो अमा जोलै राननानै होदों। बाक्सा जिल्लानि सदर मुसलपुराव थानाय कालचारेल कमप्लेक्सआव दिनै मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ बिटिआर सरकारनि एनिमेल हासबेन्ड्रि आरो भेटेनारि बिफाननिफ्राय मुलाम्फागिरिफोरनो अमानि जोलै राननानै होदों। बे हाबाफारियावनो बाहागो लानानै मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ मुलाम्फागिरिफोरखौ थांखिनानै बिबुंथि लाखिनायजों लोगोसे बिथाङा बिटिआर हालामनि अदालगुरि जिल्लायाव थांनाय बोसोराव 20 कौटिसो रांनि फालांगि जानाय बाथ्राखौबो खौरां बिजोंनि जोहै फोरमायदों। बे हाबाफारियावनो बिथांजों लोगोसे मुसलपुर बियाबनि टिसिएलसिसि मासिगिरि मनेश्वर बसुमतारी, जिल्ला भेटेनारि बिफाननि मावख'आरि भृगु भास्कर नाथजों लोगोसे इउपिपिएल दोलोनि गोबां दैदेनगिरिफोरखौ बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। थांनाय समाव जों मोनसे गोजान मोनसे समाज दानायनि जे सिन्था खालामनानै जोंनि इउपिपिएलनि सरकार जादोंमोन आरो बेवहायनो मानगोनां प्रमद बर' सारा बिराद गोख्रैयैनो बड'लेण्ड पिग मिशन मोनसे मिशन मुडआव जों खामानि मावदोंमोन आरो बियो 1.5-2 बोसोर धरि जिहेतु अमायाव गिदिर बेमार मोनसे जादोंमोन बेखौ जोबखांनाय लोगो लोगोनो जों दिनै जोंनि बिटिआर हालामाव जेसेबां जोंनि अमा फिग्रा रायजो राजाफोर दं, बिखेखकरि आंनि आबौमोन दं, आंनि आइमोन दङ, बिनानावमोन दङ, बिसोरखौहाय अमा फिनानै रांखान्थियारि जौगाहोनायनि जि थांखि जे जोङो सिमां सुजुदोंमोन बे सिमांखौ मोगथां महर होनायाव खामानिया दिनै बे मुसलपुराव सोलिगासिनो दङ आरो बिटिआरनि गोबां जायगायाव जोंनि इएम एमसिएलए बिथांमोनहा बे हाबाफारिखौ मावगासिनो दङ आरो बे बाराव नैबे 2024-25आव जोङो 2 लाख माने अमा जोङो राननो थांगासिनो दङ। बे हाबाफारियानो मुसलपुराव जादों आरो बे बाथ्राया मालाय जायफ्रा बे सेक्टराव खामानि मावाखै, जायफ्रा बे बिजोंखौ नुवाखै आरो बिखेखकरि अपोजिसननि जायफोर दैदेनगिरिफोर दङ बा अपोजिसननि मानसिफोर दङ बिथांमोना एथ' गिदिर साक्सेस जानाय जि मोनसे स्किम बा जि मोनसे मिशन, बे मिशनखौ बिथांमोना आसलते नुनानै गिदों आरो सोमोखांदों जे बेफोरखौ जों गोदोनि समाव मानो साननो रोङामोन। जोंनि आबौमोननो अमा राननानै, दाउ राननानै, बोरमा राननानै मोनसे जे मोजां मोनसे रांखान्थियारि जौगानाय सुंथानाय जे हाबाफारि जायो बेखौ मानो सानखांनो रोङाखैमोन जों बेखौ साननानै बिथांमोना एलार्जिजों बेफोर शब्दफोरखौ बुङो आरो आंनि डिपार्टमेन्टआवथ' आंनि जेसेबां आंनि मोन्दांथि आङो मोनसे गोदान माने सिन्ताधाराजों आं खामानि मावबोदों। जेरै आं फिसारि डिपार्टमेन्टआवबो गोदोनि जि मोनसे कालचार जे माने रिपेयारिं खालामनानै एसअपिडिनि फैसाखौ बहनजोबनानै न' बिल्डिं लुनाय इएमफोरनि एमसिएलएफोरनि बेखौ आङो टटेलि ड्रप खालामदों आरो बेजोंहायनो आङो ना फानग्राफोरनो साइकेल रानदों, आइस बक्स होदों, ना फिसा होदों, मटर साइकेल रानदों। बेबायदि मोनसे माने गोसोआव थाथावथाव आरो खामानि मावनो सुबिदा जायखिया ना फिग्राफ्रा जाहाथे सुबिदा मोनो बांसिननिफ्राय बांसिन बे हाबाफारिखौ आं मावदों आरो बिदिनो भेटेनारि डिपार्टमेन्टआव दिनै खालि पिग मिशन नङा, जोंहा गड मिशनबो सोलिगासिनो दङ, बोरमा राननायनि हाबाफारियाबो सोलिगासिनो दङ, दाखारि फार्मिंनि खामानि सोलिगासिनो दङ। माने गोबां माने खुगाजों बुंख'नो हायि गोबां खामानि आंनि डिपार्टमेन्ट मोनथामाव सोलिगासिनो दं आरोखि। जों अलरेडि जोङो पिग मिशननि दाराहाय प्रडाक्शननि मोनसे ग्रुप दं जोंहा, माने पिगलेट फार्मिं जोङो अलरेडि बानायना होदों। बिसोर गिदिर सेक्टराव खामानि मावगासिनो दङ। जेरै जोंनि बाक्सायाव 3 जि माने जोंहा पिग मिशननि पिगलेट प्रडाक्ट खालामग्रा जोंहा बेवहाय फार्मार्स दङ। बिथांमोना दिनै 1000 अमा जोंनो होदों आरो बे अमायानो बिथांमोननि आरो जों किसु जिखिनि नांगौ बेखौ जोङो लकेलि किसुमान पार्चेसबो जादों। खारन मानसिफोरनि जि अमा फिनायनि जि माने फार्मार्सफोर दङ बिथांमोननि सुबुङा बहुत माने इन्टारेस्टेड आरो अदालगुरियाव बिखेखकरि जोंनि समाजाव स्पेसियेलि बर' समाजाव मोनसे ट्रेन्ड मोनसे बांग्रिं जादों। बे बांग्रिंआव जोंनि पिग मिशनानो लाबोदों होननानै बुंथारबाबो जेबो भुल जाया। थांनाय बोसोराव 20 कौटि रां अमा फाननानै जोंनि अमा फिग्राफ्रा रां खामायनो हादों आरोखि।